गोसोजों मेगना मेगना नजरा नजरा इसारा जोंनो बुंनो सानो सना गोसोनि राव नोंनो फोरमायगोन सानो रोजे गोरबोनि राव नोंनो लोगोफोर नुबाय नङासै जोबोद मोजां जादों मोसानाया आंबो जोबोद मोजां जानायखायनो आंबो एसे ससियेल मिडियायाव हगारनो होननानै आं बे भिडिअखौ हगारनाय जाबाय स गोदान बोसोरनिसो बे भिडिअआ स नोंथांमोना बे भिडिअखौ हगारनायनि थाखाय मोनसा मोनलायनाङा गोदान बोसोराव बयबो रंजाखायो मोसाखायो जाहाथे गोदान बोसोरा मोजाङै मोजां बारग'लाङो बेनि थाखाय बयबो एसे खाना जालायनानै बयबो माने रंजाखायो स नोंथांमोना गाज्रि दामोन बाय Good.